खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। बिटिआर गोरोबथानि दफाफोरनि सायाव सावरायनो बर'नि मोनथाम आफादफोरा मिरुनि नखर बिफान नेहाथारि नित्यानन्द रायखौ गोदान दिल्लीयाव लोगो हमहैदों। इउपिपिएलनि सा 3 एमपिआ गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ लोगो हमदों। हाग्रामा महिलारिया खर'सा आसामनि दैबानानि थाखाय 50 लाख रां अनसुंथाइ होदों। गुवाहाटीआव 39 कोटी रांनि ड्राग्स जब्द, 2 ड्राग्स जगायग्रा हमजादों। मेट्रिक आनजादनि फर्म फिलआप खालामनायनि सिगां फरायसाफोरखौ बेंक एकाउन्ट खुलिनो बिथोन होदों। टिएमपिकेनि सोमावसारग्राफोरखौ अरुणाचल पुलिसआ गुलि गावदों। उदांस्रि सानखौ नोजोर होना पुलिसआ गुवाहाटीआव नाका चेकिं बांहोदों। तेजपुराव डाम्पारजों सौग्रावना 2 सुबुंनि जिउ खहा। बरगावनि शहीद स्मारक क्षेत्रनि साखाथियाव गिदिर अर नांदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारिजों लोगोसे गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारी, नेहाथारि आनन्द दैमारी, खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म, बारग' एनडिएपि वेलफेयार एस'सिएशननि दैदेनगिरि रुजुग्रा मुसाहारि, दानसोरां नार्जारी, एन अखा हादैमोनहा दिनै गोदान दिल्लीयाव मिरुनि नखर बिफान नेहाथारि नित्यानन्द रायखौ बिथांनिनो मावख'आव थांनानै लोगो हमहैयो। बे खाबुआवनो सावरायनायाव रायजो सभानि एमपि प्रमद बर', एमपि जयन्त बसुमतारी, एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर', बिटिआरनि सागानगिरि आरो बारग' लोगो गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द्र चन्द्र बसुमतारी, बिटिआरनि सागानगिरि आरो बारग' मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीआबो बाहागो लायो। सा-सानजा भारतनि नखर बिफाननि जयेन्ट सेक्रेटारि नीरज कुमार बांसदआबो दंफायोमोन। बे सावरायलायनायनि माखासे गोनांथार आयदाफोरा जादों बिटिआर गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ थि समाव सिमाजों लोगोसे आबुङै मावफुंनाय, बिटिआरनि सिमाखौ बांहोनाय आरो 634 थालांनाय बर' गामिफोरखौ थाबैनो बिटिआरआव सोसननाय, जोबथेसालियाव जोबजानानै दोनजानाय बारग' एनडिएपि सोद्रोमाफोरखौ आयेनारि रेहाय होनाय आरो आबुङै फिन थांना थानायनि राहा होनाय, बिटिआर गोरोबथा 2020 खौ आबुङै मावफुंनांगौनि थाखाय मोनसे रोखा रडमेप गायसननो थाखाय मिरु सरकार, आसाम सरकार, एबसु, इउबिपिअ आरो एनडिएपिखौ लानानै 3 खनायारि सावरायनाय, बर' कछारी अनसाय गाव हायुं खुंथायनि गामि सोसननाय खामानिया सम बादियै जानांगौ आरो थाबैनो बिसायख'थि खुंनानै आबुं गोहो होनांगौ, बिटिआरआव थाबैनो गामिफोरखौ सोसननानै सिमाखौ बारायनायजों लोगोसे आद्रा थाबावनाय दफाफोरखौ मावफुंगोन होननानै खोथा होयो नित्यानन्द रायआ। बुधबारखालि 3 बर' एमपि एबा इउपिपिएल दोलोनि 3 एमपिआ गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ लोगो हमदों। इउपिपिएल दोलोनि आफादगिरि आरो रायजो सभानि एमपि प्रमद बर'नि दैदेननायाव लक सभानि एमपि जयन्त बसुमतारी आरो रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारी मोनहा गोदान दिल्लीनि संसद भवनाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ लोगो हमो। इउपिपिएल दोलोनि लेङाइ आफादगिरि दिपेन बर'आ ससियेल मिडिया पस्टनि गेजेरजों मिथिहोनाय बायदिब्ला प्रमद बर'नि दैदेननायाव इउपिपिएलनि एमपिफोरनि हान्जाया गाहाय मन्थ्रिखौ लोगो हमनानै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानानै थांनाय जारिमिनारि 3थि गोजोन बर' गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ थाबैनो मावफुंनाय, सोलिगासिनो थानाय संसदनि जथुमावनो संबिजिरनि 125 थि सोदांनाय बिलखौ पास खालामनो दाबि दैखाङो आरो बिटिआरनि जौगानायनि गुबुन गुबुन आयदानि सायाव सावरायो। बेनि अनगायैबो इउपिपिएलनि थान्दै हान्जाया भुटाननिफ्राय बोहैबोनाय दैमाफोर आरो दालाइ दैसाफोरनि थाखाय बिटिआर ओनसोलाव सोमजिनाय दैबाना आरो रुगुं खुरखानायनि जेंनाखौ सुस्रांनायनि सायावबो जर'खा राहा लानो गाहाय मन्थ्रिखौ खावलायो। लोगोसे खर'सा आसामनि दैबानाजों खहा जानाय जिल्लाफोरखौ नांगौ बायदि हेफाजाब होनो खावलायो। इउपिपिएलनि आफादगिरि आरो रायजो सभानि एमपि प्रमद बर' आरो एमपि जयन्त बसुमतारीआबो ससियेल मिडिया पस्टनि जोहै बे खौरांखौ मिथिहोदों। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया खर'सा आसामनि गोब्राब दैबानायाव सिलिंखार जानांनाय नखरफोरनि फसंथानाय आरो अनसुंथाइनि थाखाय आरोबाव अनसुंथाइ होदों। हाग्रामा महिलारिया 50 लाख रांनि अनसुंथाइ होदों। गिबि मन्थ्रिनि अनसुंथाइ फुन्जियाव हाग्रामा महिलारिया बुधबारखालि गुवाहाटी नोगोरमानि कयनाधरा स्टेट गेस्ट हाउसआव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आखायाव 50 लाख रांनि चेकखौ गथायो। रिपर्ट बायदिब्ला 50 लाख रांनि अनसुंथाइखौ बिटिसि खुंथायनिफ्राय गिबि मन्थ्रिनि अनसुंथाइ फुन्जियाव होनाय जादों। मख'नो गोनांदि रायजोनि अलखद थासारिनि समाव बिटिसि खुंथायनिफ्राय राङारि अनसुंथाइ हरनानै मदद खालामनायनि थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया हाग्रामा महिलारिखौ साबायखर होयो। मख'नो गोनांदि साननैसो सिगां हाग्रामा महिलारि आरो बिथांनि मोनसे हान्जाया खर'सा आसामनि दैबाना जानाय ओनसोलफोराव दावबायनानै खौरां लाहैदोंमोन आरो दैबानायाव सिलिंखार जानाय नखरफोरनो अनसुंथाइ हैदोंमोन। गुवाहाटी नोगोरमायाव गोबांथार बिबांनि ड्राग्स जब्द खालामनो हादों। गुवाहाटी नोगोरमानि बरगावनिफ्राय जब्द खालामनो हादों कौटि कौटि रांनि होबथाजानाय ड्राग्स।
रिपर्ट बायदिब्ला बुधबारखालि हराव मोनसे स्ट्रेट सुलुंखौ बिथा खालामनानै गरसुक पुलिसआ सिग्रोमनायाव गोबांथार बिबांनि WY टेब्लेट आरो हिर'इनखौ जब्द खालामो। पुलिसआ 15 पेकेट WY टेब्लेट आरो 10 पेकेट हिर'इनखौ AS01PC1396 नम्बरनि गंसे ट्राकनिफ्राय जब्द खालामदों। बबेखानि जब्द खालामनो हानाय ड्राग्सनि बेसेना खमैबो 39 कौटि रां जागोन होननानै पुलिसआ बुंदों। पुलिसनि रिपर्ट बायदिब्ला कौटि रांनि ड्राग्सनि कनसाइनमेन्टखौ मणिपुरनिफ्राय गुवाहाटीसिम स्रोदै लाबोखुमानाय जादोंमोन। बे जाथायाव लोब्बा थानाय सानै ड्राग्स जगायग्रा एबा साप्लायारखौबो हमनो हादों गरसुक पुलिसआ। बबेखानि हमजानाय बै सानै ड्राग्स साप्लायारखौ गवालपारा जिल्ला बेन्दोंनि कल्याणपुरनि आब्दुल कादिर आरो माटिनालपारानि शरीफुल इस्लाम होननानै सिनायथिनाय जादों। फैगौ 2027 मायथाइनि मेट्रिक आनजाद लिरनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गेदेर आरो गोनांथार बिथोन फोसावदों आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बर्डआ। आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बर्डआ गोदानै थांखि लानाय बायदियै मेट्रिक आनजादनि थाखाय फर्म फिलआप खालामनायनि सिगां गासैबो फरायसाफ्रा बेंक एकाउन्ट खुलिनानै लानांगोन। मख'नो गोनांदि 2027 मायथाइनि मेट्रिक आनजादनि थाखाय फरायसाफोरनि फर्म फिलआप खालामनाया फैगौ अक्ट'बर दाननिफ्राय जागायगोन। बेनि सिगां फैगौ बोसोराव मेट्रिक आनजाद लिरनो गोनां गासैबो फरायसाफ्रा गावनि मुङाव बेंक एकाउन्ट थाथारनांगोन। बेनि थाखाय ASSEBआ गासैबो जिल्लानि फरायसालि नायगिदिंगिरिनो बिथोन हरनाय जादों। लोगोसे मेट्रिक आनजाद लिरनो गोनां फरायसाफोर आरो दिथागिरिफोरखौ थि समावनो बेंक एकाउन्ट खुलिनानै लानो थाखायबो ASSEBआ खावलायो। सोरखारि अनसुंथाइफोरा जाहाथे फरायसाफोरनि बेंक एकाउन्टआव थोंजों सहैयो बेखौ नोजोर होनानै बे राहाखौ लानाय जादों। मख'नो गोनांदि रायजो सोरखारा मेट्रिक आनजाद लिरनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गुबुन गुबुन सोरखारि बिथांखि आरो राङारि अनसुंथाइ हैनायनि थांखि लादों। बेनिखायनो फर्म फिलआप खालामनाय समाव फरायसाफोरा पर्टेलाव बेंक एकाउन्टनि फोरमायथि होनायखौ कम्पालसरि खालामदों। गुबुन फारसे सोलोंथाइ बर्डआ फरायसा आरो बिमा-बिफाफोरखौ थि समावनो फरायसानि मुङाव बेंक एकाउन्ट खुलिनानै लानो खावलायदों। फर्म फिलआपनि समाव जेबो रोखोमनि जेंना-जेंगोनाया जाहाथे जाया बेखौ थि खालामनो थाखाय गंफ्रोमबो फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिफोरखौ फरायसाफोरखौ हेफाजाब होनो थाखायबो बिथोन होनाय जादों। आसाम-अरुनाचल सिमानि लिकाबालियाव दुंहाव थासारि। मिमांआव TMPKनि सोमावसारनाय हाबाफारियाव गुलि गावनाय जाथाया सोराङाव फैदों। अरुनाचल पुलिसआ सोमावसारग्राफोरनि सायाव गुलि गावदों। मख'नो गोनांदि आसाम-अरुनाचल सिमायारि दाङाबाजिखौ बिथा खालामनानै TMPKनि बानजायनायाव लिकाबालियाव राजा लामा होबथानाय एबा रांखान्थि होबथानाय हाबाफारि लादोंमोन। बे समावनो अरुनाचलनि फारसेनिफ्राय गुलि गावहरो। सोमावसारग्राफोरखौ थांखिनानै अरुनाचल पुलिसआबो गुलि गावहरदों। बेनि अनगायैबो अरुनाचलनि माखासे दुथांफोरा सोमावसारग्राफोरनि सायाव गाग्लोबो। दुथांफोरनि अन्थाइ खुबैनायाव TMPKनि माखासे सोमावसारग्राफोरा जखम जानायनिबो खौरां मोन्दों। रिपर्ट बायदिब्ला TMPKनि आन्दोलननि गेजेरावनो अरुनाचलनि सुबुंफोरा हरखाब गाग्लोबो। जाउनाव सोमावसारनाय थावनियाव थासारिया दुंहाव जायो। उननि समाव आसाम पुलिसआ जाथायथिलियाव थांनानै थासारिखौ सामलायहैयो। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां आसाम-अरुनाचल सिमानि मिमां बटादियाव अरुनाचलनि दुथांफोरनि गुलि गावलुंनायाव सा 10 असमिया सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। मोननै रायजोनि सिमाखौ लानानै बे गुलि गावनाय जाथाया जादोंमोन। बे जाथायनि उनाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गुलि गावनायनि सायाव नायबिजिरनो बिथोन होदों। 80थि उदांस्रि सान फालिथायखौ नोजोर होनानै आसामनाङै लोगोसे गुवाहाटी दाब दाब जायगाफोराव पुलिस आरो रैखाथि हान्जाफोरा गोबां नाका चेकिं फसंदों। खौरां मोन्नाय बायदिब्ला 15 आगस्तनि फोरबोनि थियारि जानो थाखाय गुवाहाटी पुलिस आरो सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्सनि जवानफोरजों दाजानाय हान्जाफोरा रैखाथि राहानि थाखाय बाइक आरो कारफोरखौ मोजाङै नायबिजिरगासिनो दं। बेनिनो गुवाहाटी गोजौ बिजिरसालि, मालिगाव, खानापारा आरो जालुकबारिजों लोगोसे गोबां गाहाय जायगाफोराव नाका चेकिं खालामनाय जादोंमोन। बेनि अनगायैबो पुलिसआ गोबां आयेन सिफायग्राफोरखौ हमनानै जुरिमाना फोनांनायनि खौरां मोन्दों। आसामनि जियाभरारि दालांनि खाथियाव बिश्वनाथ तेजपुर माहारियारि राजा लामायाव गंसे डाम्पार ट्राकआ बाइकजों सौग्रावनायाव सानै लाइमोना जिउ खहा जायो। थैनाय लाइमोनफोरनि सिनायथिखौ जाकिर हुसेन आरो मुश्किदुल रहमान होननानै सिनायथिनो मोन्दों। खौरां मोन्नाय बायदिब्ला गोख्रैथिजों खारनाय AS12BC1365 नम्बरनि गंसे डाम्पार ट्राकआ AS12AG9396 नम्बरनि बाइकजों सौग्रावनायनि उनाव बाइकनि सानैबो लाइमोनफ्रा जाथायसालियावनो जिउ गोमायो। बबेखानि जाब्रबथायनि जाहोनाव ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदोंमोन आरो जायगानि माखासे रागा जोंनाय सुबुंफ्रा डाम्पारखौ अर लगायनो नाजादोंमोनब्लाबो पुलिसआ फैनानै थासारिखौ सामलायो होननानै रिपर्ट मोन्दों। बे समाव गोथै सहफोरखौ गोनांथार नायबिजिरनो पस्टमर्टेमनि थाखाय तेजपुर सिभिल हस्पिटालसिम लानानै थाङो। बरागावनि शहीद स्मारक क्षेत्रनि साखाथियाव थानाय मोनसे गिदिर दाखोराव बुधबार हरनि समाव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव गिखांनाय सोमजिदों। खौरां मोन्नाय बायदिब्ला हरनि समाव नांनाय अरा हरनि 11 रिंगासोनिफ्राय जागायना दसे समनि गेजेराव गोख्रैनो गोसारलादोंमोन। अर खामनायखौ दबथायनो थाखाय थावनियाव गं 10निफ्राय 12 अर खोमोरग्रा गारिफोर फैदोंमोन। अर खामनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखैमोनब्लाबो सर्ट सार्किटनि जाहोनाव अर नांदों होननानै सन्देह खालामदों। जायगानि सुबुंफ्रा बुंदों दि बेनि सिगांबो बे एखे गारग्रा जायगायावनो खेबनै अर नांखांबायमोन। फारसेथिं अर खामनायनि उनाव ओनसोलाव
मोनसे गोख्रों गाज्रि मोनामनाया गोसारदोंमोन होननानै थागिरिफोरा अजद होदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।